Dekria oरैजोंसो सिनायबा मा जाबाय दाउदैया बा नै दाउदै होनायनि बियो माने जे बेंगलर बड' चार्चआवहाय Gospel of John chapter number 11 verse 25. Gospel of John chapter number 11 verse 25. Then 1 Corinthians chapter number 15 verse 1, 2, 3, 4, 5. Because in the Greek Bible. Only to need to listen to Bwswrao. Gospel of John chapter number 11 verse 25. 25. Betul ni? Baik kamu pula. Nanti tu baru aku bocoran. Just a minute. 10:30 only time on. Jangan rising time ko aku follow kalam. 11:25. Halo. John ini dah 11에 कोशिश को जिसुआ होनबाय आङो सिगां फिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राफ्रा थैबाबो गोथाङै थागोन 26 आरो गोथाङै थानाय आरो आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबथाराजासे गोथां थैथारनाय नङा नोङो बेखौ फोथायो ने 1 Corinthians chapter number 15. 1 Corinthians 15, 1, 2, 3, 4, 5. English Bible owner, I would like to read the English Bible, King James Version, 11, 25, 26. Jesus said unto her, I am the resurrection and the life. He that believeth in me, though he were dead, yet shall he live. Whosoever believeth in me shall never die. Blessed, believest thou this? 1 Corinthians chapter number 15, जोंनि resurrection साननि ओंथि गोनां सानाव जों इसोरनि बाइकखौ जों फरायथारनांगोन आरो जों लोगो खालामनांगोन इसोरनि बाइकनि दारै chapter number 15 1 Corinthians chapter number 15 आङो फरायनि बाहायफोर आङो दानो नोंसोरनो बे गाहाम बाथ्राखौ मिथिहोयो आङो नोंसोरनो बेखौ खोन्थाबाय नोंसोरबो बेखौ नाजावबाय बेयावबो नोंसोरो गाहाम बाथ्राखौ खोन्थानाय बाथ्राखौ गोगोमै हमथाब्ला नोंसोरो बेजोंबो बोखांजागोन अब्ला नोंसोरो नंबां जाबाङै फोथायबाय मानोना गोनांथार जेखौ आङो नाजावबाय बेखौ आङो नोंसोरनो गथायबाय ख्रिस्ट'आ गोथार लिरनायफोर बादि जोंनि पापफोरनि थाखाय थैदोंमोन आरो फबजादोंमोन आरो बे गोथार लिरनाय बादि सानथामनियाव सिखांफिनदोंमोन आरो केफासजों नुजादों Okay, sorry. Thank you. Moreover, brethren, I declare unto you, the gospel was the word I preach and proclaim you which also have received and where we stand by which also ye are saved. If ye keep memory that preach unto you, unless ye have believed in vain. I deliver unto you first of all which I also received and that Christ died for our sins according to scripture he was buried and he rose again third day according to scripture. Ishwarni baikni darai biyo sikambai आरो बिनि बुंनाय रावा नोंथारगौ होननानै फोरमानबाय जों बेखौ मिथिगौ अब्ला जों आरज खालामनि let's pray before we go further this word of God may speak to our heart and his word the Holy Spirit of God may speak to us this morning आफा ईश्वरखौ हामबाय होनदों बे समाव जोंनि अननाय जोंनि अनुग्रह आरो जों नोंजों लोगोसे बे समाव
जायफोर नोंखौ फोथायनाय मानसिफोरा नोंजों लोगोसे सिखावखाबाय You are quickened by the Holy Spirit as we are sinners. Thy Spirit जोंखौ दिनै जोंनि आत्माखौ फोजाखाबाय जों नोंखौ आफा होनो जोङो दिनै बे क्षमताखौ जों होबाय आरो लोगोसे प्रभु दिनै नोंनि फिसाफ्रा जेरावखि गैया मानो बे मोजां रादाबखौ दिनै घोषणा खालामदों आफा दिनै बुंदों नंगौ Easter Sunday ni रंजानायनि गेजेरजोंहाय बेखौ लाबोजोबनाय जादों आरोना देहायारि साफ्रोमबो सार्चआव फैग्रा इसिबां जायफोर मानसिखौ लाबोदों आरो साम'सा दंबावो नाथाय बेयाव नुनो मोनगोन जोबजासे नायलांबानो जाबाय भिडिअखौ दाउदै आबानै दाउदै रुनायनि बियो माने जे बेंगलर बड' चार्चआवहाय इस्टार सानडे बोसोरफ्रोमबो रबिबार मोनफ्रोमबो जोङो बेबायदि बोसोरफ्रोमबो जानाय लोंनायखौहाय रेडि खालामो आरो दा स' लोगोफोर भिडिअखौहाय जोबजासे नायलांबानो जाबाय आरो नै केक दंबावो बेवहाय जाग्रा लोंग्रा हिसाब गैया दिनैनि दिनावहाय दाखौहाय जोङो गाहायावहाय गिर्जानि गाहायावहाय थांनानै जाहैनोसै होमबा नायबावदो भिडिअआ एसे बाखि दंबावो फाइनालि जोङो चार्चआ गबाय दे गाइस दा मा होनो गाहायावहाय जानाय लोंनायनि आरोबाव रेडि खालामहैनोसै गाव गावबागावनो लाबोनायनिखा जानाय लोंनायाबो मानसिखौ नुवाखै होनना बुंगोन नै मानसिया नै थफ्लाबो लाबोखाबाय उनावहाय बोरै नुनांगौ दे नै ओरैबायदि गोजौखा माने सिरियाबो मेंखारलायनाय मोनखायो आयौहाय ओमफ्राय फ्ल'रावसो ना जोबनायनि गाहायाव ओंखारलांनोसै सोर भिडिअ मा नै ओरैहाय जानो फैला जोबदों गाहायावसो सेस बेयावहाय ओंखारना थाफैला जोब्बाय आरोना नै नायलांबाय थादो नै एबार जानायनि सुरु आरोखि सिख्लाफ्रा नायनाला सोर सोरखौ सिनायो लाजिनाङा लाजिला स्नेक्सआबो गोमागोनसो आंनि लाखादो नै थफ्लासे र' नै आरोबाव बे नाङा
Ayo, dapat, dapat. Saya kalau tak untuk saya takkan dah. Cerai ni cerai. Aku dah. Đây, anh cũng có làm ăn ta. Giá nó sẽ khác rồi à? Plastik ya. Bên này, đây này béo đồng này. Ibu tak tu siap siap. Boleh tu ada. Lepas ni kita lakukan saya. Oh, Nela ni tak sedih baik. Mysore Pak. Jauh. Sudah dia.
Mas hilai lengser. Đâu đi đâu đây? Đi ra đây. Tao muốn mình nát cái này thì hai lại mình sẽ đồng ngủ chưa? Ở đây mình nát cái lưỡi. Excuse me. Hah? Kita member sini. Kita member. Oke. Udah, pergi. Mangga. Let's go. Ya. Kita members. Moजां दा? मोजां. दे. फैबाय था. Ini moजां, उदैनि थाखाय. माबे? नैबे. उदैनि थाखाय मोजां दे. सासेयालाय बेयो थिग जानाय. औ. आं हरे ट्रिसफोरखौ लानो. बांद्राय दाजा बुगे खुगाम जाजोबो. जेस खातो. माबायदि गासिबो आं बानायना लाबोदोंमोनलै उसना है बढ़िया रंगत थाव बढ़िया ना बेंगलोरनि माइरस थाव औ दे नोंसोर जानायसैलां जादो नोंसोर सिंगारा दंबावो हावज लाबोला थांगोला बोलाबो जौआ माबायदि मा जाला जारै नायनाय नै बांद्राय आवनाय जेरावबो सार्भिस मेना आंनि बेकरिया ओरैजोंसो आंबाय नै जानोनो हाला लोगोफोरा होजोब्बाय बेकरिया बेनो नोंना